राव फैयाखैना? फैयाखैना? नों उन्दुदो दसे। मानो? उन्दुनो बादों? दायो उन्दुनो ओंखारबाबा बोरै जागोन? उन्दुनो ओंखारबा बोरै जागोन दाहाय फरायनाया? दसे उन्दुथों। कोई भी नहीं आया संग्रायगा दं मा जादों हाय दसे लाइभआव फैलायबाय आरो नै फिसाजोआबो थाफाबाय आंजों नोंना फिसाजोआ नै सियाराव बारखोफाबाय नोंहालाय मा खालामदों आंनि माइनाव बिलाय आयं फैबायना आयं रायज्लायहरबाय नै मा जारौ होनदों आंहा दा लोंदों आयु फाग्लि माखौ मा लोंदोंथाय आयंआ ना सा लोंदों ना गन्थं गोलाव ना गरम बोथोर जुस लोंदों मोनथिला मा लोंदों खोन्थाहरदो दे आयौ मालाय ज्रोम ज्रोम खम गाइखेर खन' साहा फुदुंनानै लोंदों बे टाइम जानायखाय सा होनदों SA सा मोनथिबाय फोरोंदों आङो सोंहरदो दिदिमोन दंना गैया सोंहरलाय आयंनाव दिदि अनुष्का दंना गैया सोंहरलाय दहाय मानो फैयाखै नोंलाय आं दहाय 10टायाव फैदोंमोन लाइभआव मा रायखोमादों आंखौ बुगालिया आइदै बे आयंआबो बिराद जकिं खालामनो हागौ ने दे दिदिखौ सोंहरलाय मा खालामदों दिदि मोना मालाय टिउसनावसो थांदोंदां सोंहरदो आयंनाव दिदि मोना बहा थांदों ना न'आवनो दं ना गेलेदों सोंहरदो रायज्लायहरदो आयंआ बुंदों नै 10 बाजियाव आंहा सम गैयामोननो बिजिना आयंआ मालाय बिजि आरो एबार नै माइ गायनाय बोथोर फैबाय माइ गायबा आरो बिजि जाबावसिगोन गरम बन्द मोनबा सामार भेकेसनाव माइ गायहैगोन दे मा माइ गायहैया गायगोन औ 10 बाजियाव आंहा सम गैयामोन होनदों आयंआ मिथिबायना आयंआ रायज्लायगासिनो सोर सोर दं आयंजों सोर सोर सा लोंदों सा लोंगोनाथ' हारसिं जाखायाखा ना आबै बुरै फैदों नामा सोंहरलाय मा फै होनदों थांगौ होन एगजाम जोबखांबाथाय थांगोन जों ने थफ्ला थफ्लि लानानै थांगोन बाबाजों थांनो ना आयंजों थांनो एगजाम जोब्बा आयंजों थांगोन आयु आयंजोंसो थांगोननो जोंहा बाबाजों थांबावानो सोर सोर सा लोंदों हे हाम हा
जोंहा बिबोनाङा हाय बाजै होनदों। सोरबानो आलदा आंखो औ हेल' आगै बिबोनां टाइम मोनदों नामा बिबोनाङा? दसे आंहाबो एसे फ्रि टाइम लानानै फैफिनलायबाय नै। जा संग्राय गादाव बिजावजालिया होनदों बोराय बुरै गैया रावबो बेरायहैजोबदों मालाय ओमफ्राय हारसिं लोंबाय नामा साहाखौ? आंकोला होनदों आंकोला ओइ सना मा खालामदों होनदों नोंखौ। बिमाजों थाफादों मामि सना मा ओंख्रि जाया होनदों नोंखौ मामा खोन्थाहरदो दे। लाजियो माबा मा होनो थास' बिथ'रि ओमफ्राय नाफाम एसे दंमोन बेजों संदों आरोना ओमफ्राय ना बाथोन दंमोन। ना बाथोना मोनानिसोमोन आरोना। जोंहा नै आगै बिबोनां नैबे संग्राय गादावा आंनि बिजावजालि बिथांजोनि चेनेलखौबो अननानै सापर्ट खालामनानै होदो। बियो सोंहरदों आरोना नोंनि नामखौहाय। ओंखायनो दैथुन बसुमतारी बिबोनाङा आंनि बिजावजालियाबो साबसक्राइब खालामनानै हो थांनानैहाय बिथाङाबो माने लाइभआव फैयो आरोना। हौवा थानाबो गुबुनजों माल' नायलायग्रा हेल' मिमि सोर जाखो? आं लाइभआव फैदों आरो मा दसे रायज्लायनो होननानै। ओमफ्राय लाइक दान बाजै अके थेंक इउ बिबोनां। हौवा थानाबो गुबुनजों माल' नायलायग्रा बुजियासैहाय फान्थाव राजा सोंहरबाय। फान्थाव राजाया सोरखौ होनखो आं बै दैथुन बिबोनांखौसो बुंहरखो ना माखो? थैगोनलै नै संग्राय गादावा। आंना फिसाजोआ जा बिउटिफुल जाखागोन। थेंक इउ आंकोल। नायनोसै देरबा माबायदि जायो। सेहेरायाथ' सोलायबाय थाखायो बयहाबो उन्दैनि चेन्ज जाबोगासिनो दङ। साइस जाना थागोन ने साइस जाना थाखोमागोन ना देरबा। माथो नों नायदोंनो दिसालथे बिजनिनिखौ आदसा बियो सोर जाखो मिथिला दे। ओइ दिसालथे होनहरदों बिजनिनि नायदोंनो माथो। कमेन्ट हरना दोननो संग्राय गादाव। आंनि बिजावजालि संग्राय गादाव बहा थांखो कमेन्ट हरना दोननो थिनदों। दैथुन बसुमतारी दे बेयाव दे ब्रिन्जेल नुदों दैथुन बसुमतारी। मोनथिदों दैथुन नोंखौ फान्थाव राजा हामा मालाय बुरिनिखो। दे नाय दे जोंनि बिजनियाव मोजां मोजां दंथ' मोजां मोजां सिख्लाफोर दङ नाय। मोजाङै खबर खालाम नाय लानानै थां आरोना। आंना बिजावजालिया बहा थांखो सोलाबासैलाय नामा बेहालाय एकदम बिजि जाथारोना बेहाबो। जा बिबोनां साख्रिया दा मा खालामगासिनो दं? दरथामा जारलासो जारला जाबाय थानाङा। ओमफ्राय साबसक्राइब खालामनानै हो बे बिबोनां दैथुननिखौ आरोना। आदसा ओमफ्राय मानो बिदि सोलायना लाखो बेनो आइ एम थफिरा बिबोनां सनाया फैफिनलायबाय बिबाजैनि लाइफआव।
दसे रायलायनोसै संग्राय गादावा आंनि बिजावजालिसो दे बिबोनांमोन साबस्क्राइब खालामनानै हो ओरैबायदि फ्रि आंना बिजावजालिया दुखु दाहा स्रां खारखायो बिजावजालिजों थाफानो मोनबा मिथिबायना जोंहा दैथुना बहा थांखो बेलाय आयंआ सा लोंखांखो ना माखो मुनुआ मिनिदों औ फिसा फिसा रायखोमादों आंनि सिगाङाव आङो उन्दुनो थिनदोंमोन उन्दुआ दे उन्दुदो दा मोनायाव माबा फरायनाय समाव थेनथ'योना दं ओरैनो जिरायना ए आंकोला नाम सोंहरदों नै मा नाम मुनु ना बाजै सना मामिनिया दे खिन्थाहरदो मा खिन्थादो मा मोजां खिन्था दे खिन्थाना लाहर गावनि नामखौ खिन्थानांगौना आंकोलनो जोंहा दैथुन बिबोनां माब्ला सुटियाव फैगोन संग्राय मोखांखो नायनो गोथां होनाय मा होनदोंथाय संग्राय गादावखौ नायनो गोथां संग्राय गादाव बहा थांखोथाय मालाय संग्राय गादावा गोथाव साहा फुदुंनानै लोंखांबायनो गावल' ओइ ओंख्रिया गोथावथारमोन जों थांबा जाहोहर दे होनदों आरो संग्राय गादावा सोरखौ बुंहरखो आंहाबो आन्दायलायलांबायसो बियो गार' थिरबस्ट्रिटनो हेल' दिदि हेल' हेल' औ आंकोल सासे सापर्ट खालामना हो जावजालि बिसोर बिबोनां सानैनिखौ आरोना नों माला थाब थाब फरायनो रोंबावगोन मैं मेघालया से हूँ दीदी अच्छा ठीक है मैं आसाम से हूँ ठीक है थैंक यू मेघालयानिनो आंकोला आगै बर' हेल' बाजै हेल' आगै ब्लु हो नोंनि बिब'खो नायनो आं रोङालै माबोरै आसाम कहा गुवाहाटी पता है आपको मैं गुवाहाटी आसाम से हूँ Mami aku baik bang. आसाम पता नहीं यूट्यूब चैनल खो फान्थाव राजा अके थेंक इउ आगै सना लाइक खालामनायनि थाखाय इउटुब चेनेलानो फान्थाव राजा ना मा होनदों माबा हो माबा सार्च खालाम मा होनो दैथुन बसुमतारी सार्च खालाम अके जि मिनिबाय डिउटियावसो दङ बियो मिनिगासिनो नै आइदै मैं वेस्ट गारो हिल्स ओ ओके मेरी लाइफ में आने के लिए आपको बहुत बहुत थैंक यू
जि मिनियो जोंहा बिबोनाङा आंबा नोंनि लाइभखौ नायदों बिबोनां नोंनि होखांनाय लाइभफोरखौ नायदोंना आङो बिबोनाङा हेन्डसामथार जोंना जावजालि बहा थांखो जोंहा बसुमतारी बिबोनाङा अबेनि बिलाय नों सिनायो आरो औ सिनायबाय आङो ओरैजाय माबा अदालगुरिनि ओइ बिनानाव दंबा हरदो मिथिबायना बेस्रा गैया बिजनिनि नायदोंमोननो नोंनावथ' मोजां मानसि दंना बिबोनांनो एसे रायथिनानै होदो अके थेंक इउ आगै होनदों आगैया बबेनिफ्राय आगै बर' खोन्थाहरदो दे बाजैनो नोंगौ आं मोजांखौनो बुंदों आगै माने दैथुन आगैखौ होनदों आरोना आङो मोजां दंथारो एकदम आं नंगौखौसो बुङो आरोना दाखालिसो सासे बिलाइ हरबावबाय बियो मिथिबायना बिबो फौजि एक्सुलि नोंबो मोनगोन बेखौनो हमदो नोङो देवानिखौ समा थांगासिनो बांद्राय बिदि लेट दा खालामसै नामा नों उन्दुनो ओंखाराखै मा ए मेन'का बसुसो दा नायखायो बेनि भिडिअ आदसा आइदै आंनि बिजावजालि लाइभ होआहाय आङो बेखौ बुंदोंमोन एसे फैदो लाइभआव दसे होननानै बिराद बिजि थायोना बेस्रा बेंटलनि बाजै आदसा बेंटल मा गामि आगै बर' हिन्जावाखि मा मैगं नामा खाबानो मोननाय नंनायाथ' नङा अब्लाबो सम जाबाय नों बिदि लेक्सार होनो नांला मानो होनब्ला लानो गोसो गैया नामा नोंलाय मोनो नों आं एसे एनै रायथिनानै होआब्ला बोरै जानांगौ जाखो संसारालाय दीदी शॉर्ट वीडियो पर कमेंट किया हो ठीक है थैंक यू आगै बर' मानो खोन्थाहरासै खिन्थादो एकदम मिनिबाय नै जोंना बिबोनां दैथुना नोंगौखौसो बुंदों आङो हा माब्ला फैगोन सुटियाव बेखौल' बुंहरदो नोङो बाराबा सुटियावसो फैनाय नंला नामासै बेलाय बयबो इदिल' होनसै होननानै बहा थांखो जोंहा बोरो नोंना सालथेयालाय बहा थांखो गाहाल' हारसिं मिनिगासिनो दं आयंआ बहा थांखो आयंआ आदसा इउआरलाय मानो बिदि जादोंथाय 1 year जाबाय न'आव थाङिया आयु बिदि जायो सोरबा बिदि जाया मा ना सुटिखौनो जमायनानै दोनथारनोसै नामा नोङो ओमफ्राय मा होनो फैखांबाय बे बैसागुआव सना न'आव थगायदों मानो थगायनाङाना बिबाजैखौ मा दे एबार माबा मा होनो दैज्लां बायबानो एसे खालामदो नामा साल्थिखारिनो साल्थिखारि दे बिदि थाबाय थानाङा खिन्थु समा ओरैनो लस जायोना बोरो आयंआ बहा थांखो आयंआ थांबाय औ बहा थांखो